सिगाङावनो आफा इसोरखौ हामबायनोसै बे मोजां समनि थाखाय। बे समाव आङो दोंसे बिदाय मेथाइ रोजाबनो गोसो जादों। गोबाङा साननो हागौ मानो बे मेथाइखौ रोजाबखो। मोनसे समाव रेभारेन्ड बिरहांआ मास मोनसे 7 दिन बे पासिघातनाव आंखौ मिनिस्ट्रि मावनायाव मदद होनो बियो फैदोंमोन। आरो बे मास मोनसे 7 दिननि गेजेराव बिथाङा आंखौ मिनिस्ट्रि मावनायाव गोबां मदद होदों। प्रार्थनानि गेजेरजों थुलुंगानाय बाथ्रा बुंनायनि गेजेरजों बियो आंखौ मदद होदोंमोन। बिथांनि मदद होनायनि फिननाय बै समाव होफिननो आंहा जेबोआनो गैयामोन। बिनिखायनो फोरबोनि मुङै आङो दोंसे बे मेथाइखौ सुजुनानै बेखौनो बै समाव रोजाबनानै बिथांखौ बिदाय होदोंमोन। दिनै बे दिनखौ गोसोखांनानै आं इसोरखौ बाख्नायनो गोसो जादों। आसा खालामो